सिनाखना बियाब बाथौ गुथुम हिरिम्बा बाथौ थानसालिनि सनाथि मायथाइ फोरबो फालिनाया मेहेरगोनाङैनो जानानै थांबाय। सिनाखना बियाब बाथौ गुथुमनि हिरिम्बा बाथौ थानसालिया फैयै फैयै दिनैसिम 50 बोसोर आबुं जाबाय। 50 बोसोर आबुं जानाय बायदियैनो हिरिम्बा बाथौ थानसालिनि मेहेरगोनाङै सनाथि फोरबो फालिनाय जादोंमोन। बे सनाथि मायथाइ फोरबो फालिनायानो दिनै जोबथा सान आरो बे जोबथा सानाव मोनसे मेहेरगोनां गेवलां मेल हाबाफारिया जानानै थाङो। गेवलां मेल हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादोंमोन दुलाराय बाथौ गौथुमनि गोथारि काशीनाथ स्वर्गियारि, जर'खा आलासि महरै आसामनि मन्त्रि नन्दिता गारलसा, लोगोसे एमएलए जलान दैमारी आरो ओनसोलनि गोबां गुनगोनां बाथौ धोरोमारिफोरा। पहाड़ का है दिमासा, तो पहाड़ का बेस ऑफ इंडिजिनस है। यहाँ पहाड़ी नहीं है तो ट्राइबल का होने से भी ये थोड़ा अलग से इंडिजिनस वेस ऑफ कल्चर, ये रिलीजियस वेस ऑफ प्रैक्टिस होता है। सबका अपना अपना धर्म है, वे किसी को अच्छा किसी को खराब बोलने का नहीं है। दिस वेस ऑफ प्रैक्टिसेस विच द बोरोस हैव टेकन इट इन टर्म्स ऑफ बथाओ, taking the elements of 5 water, air, earth, sky and sun, if I'm not mistaken, वो सबको लेके जैसे फ्रॉम जनरेशन एंड जनरेशन किया है, ये कंटिन्यू करने के लिए। और कोशिश में यही रहेगा कि सरकार की तरफ से कैसे करके बताओ जो ये द प्रैक्टिसेस ऑफ बथाओ जैसा है वो फ्रॉम द डिपार्टमेंट ऑफ गवर्नमेंट ऑफ असम जितना प्रयोजन कर पाएंगे वो करने के लिए तो है फ्रॉम द गवर्नमेंट ऑफ असम। कसार में जो रणचंद्री मंदिर था उसको भी बना सके, तो इसके लिए भी थोड़ा क्या करेंगे सर? ये रणचंद्री टेम्पल जो है वहाँ एनसीएल ऑटोनोमस काउंसिल जो खुद ने इनिशिएट किया है। मैंने एक एग्जांपल्स दिया है कि अपना काउंसिल का होके भी जैसे कर सकता है। आई विश दैट द बीटीआर आल्सो विल बी डूइंग ऑन इट्स ओन एंड देन गवर्नमेंट इज आल्सो देयर टू हेल्प विद इट। दिनैहाय हिरिम्बा बाथौ थानसालियाव जि 50 बोसोर बाथौ थानसालि गायसननाया दिनैहाय 50 बोसोर जाबाय। दा बे 50 बोसोरनि आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरदों आरो जानो गोनां नैथि मंगलबार गोथार बाथौ साननि बयनिसिम आं गाहाम हामलायनाय बावहरदों। दिनैहाय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' सारा मेलखौ बेखेवनो गोनांमोन, खिन्थु माखासे एंगार हायै जाहोननि थाखाय दिनैहाय मेलाव बाहागो लानो हायाखिसै। दा बेवहाय आसामनि मन्त्रि मानगोनां नन्दिता गारलसा बायदियाव बाहागो लादों। दा बेवहाय जोङो मोनसे खोथाखौ सावरायदों जे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ जोंनि बर'नि गेजेराव मोनसे आदर्श बाथौ थानसालि लुफुंनायनि थाखाय बिथाङा जिखिनि हेफाजाब होगोन दिनै बिथाङा बेखौ खोथा होदो जोंनो, आरो जोङो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा बिथांखौबो जों खावलायगोन जे हिरिम्बा बाथौ थानसालिखौ जे 50 बोसोर जानाय बाथौ थानसालि बेखौ बर'फोरनि गेजेरावनो बयनिख्रुइबो समायनासिन आरोबाव गंसे बाथौ थानसालि हिसाबै गायसननो आरो दाफामफिननो थाखाय जोङो बिथांनिसिम दिनैनि 50 बोसोर खुंथायनि जानानै आरो बिथांनि जानानै आङो बिथांखौ खावलायगोन। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआनो आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावदै सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एएसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजों सुलाद लानो हागोन।